मेथ्सनि मोननैसो ट्रिक्स माल्टिप्लिकेसन होबावनो सानदों आं सिगां आङो होबाय मोननैनि खिन्थु नैबेयाव जों 25 25 बा 15 15 थाब्ला जों बोरै सानजाबनानै सर्टकाटाव मोननो हायो बेनि डाइरेक्ट मेथड मोनसे होनदों आं बे गिबियाव जोङो 5 जों 5 सानजाब 5 25 बे 25 खौ जों नैयाव डाइरेक्ट बहाय 25 बेनि नेक्स्टआव जोङो नै बेजों दा बेजों बोरै सानजाबगोन जोङो बेजों सानजाबाथ' मोना बेनिखायनो बे 2नि मोनसे देरसिना मा जोंहा 3 ओंखायनो 2 सानजाब 3 बेसेबां जायो 6 बेयाव डाइरेक्ट होबानो मोनगोन जोङो 625 दा नंगौना नङा नोंथांमोना नायनो हागोन 25 सानजाब 25 25 जों 5 आखा थाबाय 2 बेसेबां 10 12 बेजों बेसेबां नै जोंहा 10 लाथिख' आखा थाबाय 1 बेजों 4 5 5 2 6 625 स' सिम्पोल नोंसोरो बेबायदिनो बानायनो हागोन 15 खौ बानायनो हागोन 15 जों 15 55 55 45 45 बानायनो हागोन स' गाइस थेंक इउ